हाय फ्रेंड्स, आप लोग मेरे वीडियो को देख के अच्छा लगा है तो सब्सक्राइब और लाइक ज़रूर मारना और शेयर ज़रूर करना। सासेबो ओंखारफैबाय ग्रोबनो। ओइ मायाव नांथायो मादार गैया गाहायाव मोनहैजोब्बाय नोंसोर मालाबानो। थ्रि लेभेलनि स्कुटाराबो या गाज्रि गाव मोना नङाबा मानसिफ्रा दाना हाला सालाब्रा गावनो। आंहासो जावजालांबाय नोंसिनि थाखायनो। अब नेटवर्क किधर चला गया? मेरा नेटवर्क अरे भाई मारो इसको, मारो मार इसको, मार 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 जल्दी। मेरे पास नेटवर्क नहीं था ना, नहीं तो मैं इसको ज़रूर मेरा ही किल होता वो दोनों भी। फाग्लाफोर आंनिखै इनिखायनो आंनिखैनो माने गाहायावसो एनिमिया न' सिङाव दं। अरे भाई साहब रुको जरा, सब्र करो। कैसा मार रहा है मेरे को? अरे यार मरवा देता है ये, छोरे बस क्या इसकी तो है साले। रुको जरा रुको, किधर भाग रहा है आप? साले मर गया, भाग रहा था साले। आंहा थैदेरथारो इसेयावसो बासिदों। हेड लग गया 66 का। मारो भाई मारो, जल्दी खत्म करो इन लोगों को। मर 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 अबे साले, अबे लगता ही नहीं। अबे क्या, अबे लगता ही नहीं इसके पास। अरे भाई साहब जोन में किधर रह गया? आ जाओ जल्दी जल्दी जल्दी, आ जाओ जल्दी, आ जाओ भाई। अबे जोन आ रहा है भाई, जल्दी जल्दी करो जल्दी करो। अबे साले पड़ गया। मर मर साले, मर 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 मर। अबे किसी से मार दिया रे भाई, अबे मार दिया रे, पूरा मार दिया। लेबाव राइट बेयाव मोनसेयावबो टावाराव राइट मोनसेयाव बेयाव नङाब्रा एसे आरोबाव ओरै लेफ्टनिया इयाव दं सासेल'सै बेल'खासै बेयावनो दं मिथिबायना? बुया बुया हो गया।